फिन आरोबाव रायजोआव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय। दिनै फुंनि 5 रिंगायाव कुइन्टान रेस्टुरेन्टआव हरखाब गिख्रंथाव अर खामदों। काजलगाव कुइन्टान रेस्टुरेन्टआ गिख्रंथाव अर खामनानै सेवहांगार। नंगौ, काजलगाव इउएन ब्रह्म कलेजनि उल्था फारसे थानाय कुइन्टान रेस्टुरेन्टनि किचेनआव हरखाब गिख्रंथाव अर खामनानै सेवहांगार। बे गिख्रंथाव अर खामनाया कुइन्टान रेस्टुरेन्टआव जाग्रा जानो मोजां मोनग्रा बिथांमोननि थाखाय थारैनो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। थारैनो रायजोआव खनले खनले अर खामनाय जाथाया जाफ्लेबाय थानायखौल' नुनो मोनसै। थिग बेबायदिनो दिनै फुंनि 5 रिंगायाव कारेन्टनि जाब्रबथायजों कुइन्टान रेस्टुरेन्टनि किचेनआव अर खामनानै सेवहांगार जायो। बे अर नांनायखौ अर खोमोरग्रा बिफाना फैनानै नांबाय थानाय अरखौ खोमोरहोनो हायो होनना मिथिदों। अर खामनायनि जाहोनाव गोबां बिबांनि मुवा बेसादफोरा खहा जायो। नैबे समाव जाय बिथांमोना कुइन्टान रेस्टुरेन्टआव फैनानै बिनि सिबिथायखौ लाफैयो, बिथांमोना साननैसो उनावसो बिनि सिबिथाय लानो हागोन होनना फोरमायदों कुइन्टान रेस्टुरेन्टनि बिगोमाया।